खुलुमबाय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बाहरनाय थाबाय दिनै जोङो गोदान बोसोरनि बैसागो बेराय दिनै न' बयनिबो न'आव मागिबाय जोंनि गामि सुरियाबिल गामिनि बाथौ थानसालियाव राङापारा आनसलिक बाथौ गौथुमनि दौरि बिफामोन मोसाफैदोंमोन बेयावबो जाबायदि मोसानांगौ मोसाखाबाय बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर शेयार कमेन्ट लाइक खालामनानै हो बिदिब्ला आंनि भिडिअखौ बयबो नायलांबाय थादो चलो नै ओंखारलायबाय बिमा फिसा चलो वीडियो सुनते बैठे चलो चलो दसे उनावनो मोसासिगोन नुनो मोनगोन बयबो नै बिथां आलासि मोननो थाखाय बिसोरो मा खालामदों गरम जाना सान्दुं गोसाथार मा आबै बिलाय आलासि जानो आबै जादों नामा आरो आंखौ लाफाना राङापारा दुलाराय बाथौ गौथुम दौरि आफादना राङापारा आनसलिकनिफ्राय नुजाथि फैनो हाबाय आलासि बिथांमोनहा आलासिफोरनो थाखाय निमु सेबगासिनो गरमाव बिथांमोना बहुद गरम जानानै फैदो दसे रेस्ट लागासिनो बयबो दौरि बिफामोन आरो बिथिं गासिबो दौरि बिफामोन गासिबो बिथिं मोसानो थाखाय रेडि जानानै दङ गंगोना सेरजा खाम सिफुं गासैखौबो लाबोजोबखादो बयबो दा दसे उनावनो बिथांमोननि मोसानायखौ नुनो मोनगोन दसे रेस्ट लानानै दंथ'यो राङापारा आनसलिक बाथौ गौथुमनिफ्राय दौरि बिफामोन आर'ज रोजाबग्रोना लानो नागिरदों बिनि उनाव मोसागोन दानिया मोसासिगोन बयबो
Maju. Lari-lari mosaखांनानै biराद सुखि जाखादो दे नारें सेबनाया मोजां सेबाखै एबार एसे बुरजा सेब गोथाव मोनथारदोंमोन थांजोब्बाय मालाय मोसाखांनानै बयबो गैला स्र' जाजोब्बाय अय जुलि दोङो इयाव नारें सेबनाया स्प्राइट लाबो आंनोबो एसे स्प्राइट दोंना गैला हरलाय एसे स्प्रेयानो थोलायलायासै जोंहा 10टा बथल लाबोदों ना 20टा बथल लाबोदों नाङा जाबाय आं गोदान लोंगोन नै एबार मा रानदो स्प्राइट एबार स्प्राइट रानना लोंबाय दे बयबो ज'नो Moja ready. Ready. 1, 2, 3. Ma, takilan na naman niyo. एबार बेखौ लोंखांनानै बैसागो मोसानो थांसिगोन जोङो गामि गामि मागिनो थांसिगोन न' आपि संख्रिसो होदो जि सिनि होआसै मानो हरलायसै आंनियाव संख्रिसो होदो सिनिया बोरो मिथिया हेल' गाइस नै फाइनालिया होनलायदो नोङो Finally. Bye bye mosan थांसिगोन फाइनालि मोसानो थांसिगोन